बर' हारिनि गेजेराव आरो बिटिआरआव इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि जथाय सरकार फैनायनि उनाव बेसेबां रोजा नखरा हानि मोनथाय मोननो हाखो नोंथांमोना मिथिगौ ना? खुलुमबाय, आं राजिब बसुमतारी लोगोसे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासैखौबो फुंबिलिनि रादाबाव बरायबाय। नोंथांमोना दिनैनि समहालागै आबुं मोनथियाखै जानो हागौ बिटिआरआव इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि सरकार फैनायनिफ्राय बेसेबां रोजा बर' नखरफोरा हानि मोनथाय एबा पाट्टा मोननो हाखो। बेखौ लानानैनो नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों आं आबुं खौरां। बिटिआरआव प्रमद बर'नि सरकार सालायनाय आरो बिटिआर हाग्रा बिफान आरो लेन्ड एन्ड रेभिनिउनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नाजानायाव 100, 200 एबा 1000, 2000 नङा, रोजा रोजा बर' नखरफ्रा ब्रिटिश आमोलनिफ्रायनो रायजो जाबोनाय बर' नखरफोरा हानि गांसेबो पाट्टा गैयामोन। नाथाय जेब्लानिफ्राय गोजोन बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बिटिआरआव इउपिपिएल सरकार फैदों, बिनि उननिफ्रायनो रोजा रोजा बर' नखरफ्रा हानि पाट्टा मोननो हानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बेखौ बर' हारिनि मोनसे जाफुंसार होनना जों साननांगोन। जायखियानो जाया मानो दिनैसिम इउपिपिएल सरकारनि नाजानायाव एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो रनजित बसुमतारीनि नाजानायाव दिनैसिम माबे जायगायाव बेसेबां सुबुंफोरनो हानि पाट्टा होनाय जाखो बेखौ जों नोंथांमोननो फोरमायनो लादोंनि। फै दानिया गिबियावनो जों मिथिनो लादोंनि एबा गिबियावनो बिटिआर सुक्ति जानायनि उनाव बहा हानि पाट्टा राननाय जाग्रोदोंमोन जों नोंथांमोननो फोरमायग्रोनि। नंगौ, गिबियावनो क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरियाव गासै 5744 बर' नखरफोरनो हानि पाट्टा मोना एबा हानि पाट्टा होनाय जादों। नंगौ, आरो नैथियाव होनाय जादों थांनाय 5 मे 2022 खालाराव बिश्वनाथ जिल्लायाव गासै 598 एबा 598 नखरफोरनो हानि पाट्टाखौ होनाय जादोंमोन। आरो थांनाय 5 डिसेम्बर एबा 2022 मायथाइनि 5 डिसेम्बर खालाराव सनितपुर जिल्लायाव गासै 1717 नखरफोरनो हानि पाट्टा होनाय जादों। लोगोसे 25 जानुवारि एबा थांनाय 25 जानुवारि खालाराव गहपुराव गासै 1587 नखरनो हानि पाट्टाखौ होनाय जादों एबा हानि मोनथायखौ होनाय जादों। लोगोसे 2023 मायथाइनि 29 एप्रिल खालाराव ढेकियाजुलियाव गासै 632 बर' नखरफोरनो हानि पाट्टाखौ होनाय जादोंमोन। लोगोसे 4 मे 2023 थामहिनबा मैया सानसेनि सिगांसो क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव होनाय ओनसोलाव खमैबो गासै 7177 नखरनो क'क्राझार हल्टुगावहा हानि पाट्टाखौ एबा बर'फोरनो एबा बर' नखरफोरनो 7177 बर' नखरफोरनो हानि पाट्टाखौ होनाय जादों। नंगौ, बेजों लोगोसे आरोबाव देरसिन बाथ्राया बेनो जाहैबाय साननैसो सिगां बिटिआर सरकारा हानि मेला लानाय जादोंमोन आरो बे हानि मेलायाव खमैबो 20,000निबो बांसिन सुबुंफोरनो हानि पाट्टा होनाय जादों। नंगौ, बे समाव फिन नोंथांमोनखौ फोरमायनो सानोदि थांनाय गोलाव समनिफ्रायनो हानि पाट्टा मोननो हायो एबा हानि मोनथायखौ मोननो हाबाखैमोन। ब्रिटिश आमोलनिफ्राय रायजो जाबोनाय बिटिसि ओनसोलाव रायजो जाबोनाय नखरफोरा हानि पाट्टा मोननो हायाखैमोन। नाथाय बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव रोजा रोजा सुबुंफोरा खमैबो 40,000निबो बांसिन सुबुंफोरा हानि पाट्टा मोननो हानायखौ जों दिनैसिम मोननो हादों। फिन नोंथांमोनखौ फोरमायनो सानदों थांनाय 25 जानुवारि 2021 खालाराव क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरियाव गासै 5744 नखरनो हानि पाट्टा होनाय जादोंमोन। लोगोसे 5 मे 2022 खालाराव बिश्वनाथ जिल्लायाव गासै 598 नखरफोरनो बर' नखरफोरनो हानि पाट्टा राननाय जादोंमोन। 5 डिसेम्बर 2022 खालाराव सनितपुर जिल्लायाव गासै 1717 नखरफोरनो हानि पाट्टा होनाय जादोंमोन। फिन फोरमायबावनो सानदों 25 जानुवारि 2023 खालाराव गहपुराव गासै 1587 नखरनो हानि पाट्टा होनाय जादों। लोगोसे 29 एप्रिल 2023 खालाराव ढेकियाजुलियाव गासै 632 नखरफोरनो हानि पाट्टा राननायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे मैयासो सानसे सिगां बिटिआर सरकारा मोनसे गिदिर थांखि लाबावनानै क'क्राझार जिल्लायाव एबा क'क्राझार जिल्लानि हल्टुगावआव गासै 7177 नखरफोरनो हानि पाट्टा रानना होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे थांनाय गोलाव साननिफ्रायनो बिटिआरआव हानि मेला एबा बिटिआर सरकारनि एबा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नाजानायाव हानि मेला खुंनायावहा खमैबो 20,000 नखरफोरनो हानि पाट्टा रानना होनायखौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं। आरो बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला दिनैसिम 40,000निबो बांसिन नखरफोरनो हानि पाट्टाखौ रानना होनाय जाबाय होननानै जों मिथिना मोननाय जादों एबा बिथांमोना फोरमायनाय जादों।
नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।